खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आइ आफा बिब' बिनानाव बिदा फंबाय गासै फरायसा फरायसुलि नोंथांमोनखौ आंनि मुङा रन्जित कुमार खाख्लारि आं मोनसे गोदानै इउटुब चेनेल खुलिदों। चेनेलनि मुङा जादों जलंगा आरके खाख्लारि प्रडाक्शन। नोंथांमोना नुनो मोनदों स्क्रिनाव बे आंनि चेनेलनि मुङा। रायजो राजा नोंथांमोन आं बे इउटुब चेनेलनि गेजेरजों बर' हारिनि माखासे मानि आंनि गोरबोआव थानाय मुवाफोरखौ फावथिना फिल्म, गुसुं फिल्म आरो बायदिसिना आखाइनि खामानि बर' हारिनि हारिमु बायदिसिना खामानि दामानिखौ बे इउटुबनि गेजेरजों रायजो राजानो अरायथा खालामनानै दोननो नाजादों। नोंथांमोना जाहाथे आंनि बे गोदान चेनेलखौ नायनानै जेन लाइक खालामनायनि उनाव नोंथांमोना जाहाथे आंखौ आंनि साबस्क्राइब बक्सआव आसि थुनानै साबस्क्राइब खालामनाय गुसुं बेलआव थुना होनानै जाहाथे आंखौ आंनि जेबो थांखि आं जेखौल' हास्थायदों बेखौ जाहाथे नोंथांमोना जाफुंहोयो बेनि थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। आं दिनै इउटुबाव नोंथांमोननो दिन्थिनो लादों बाङाय रां खरसायावनो माखासे जोंनि बर' हारिनि फोरबोफोराव फुजाफोराव डेक'रेसन खालामनो हानायनि फारिनो दिनै गिबिसिन गलाप बिबार बिफां बानायनानै आं रायजो राजानो दिन्थिगोन। उननि बिसानफोराव आरो आं बेबायदिनो गोदान नोंथांमोना जुदि आंनाव थुलुंगा होयोब्ला गोदाननि सायाव गोदान आं नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लागोन। आं दानिया गलाप बिबार दंफांखौ माबायदि बानायो एबा बिबारखौ माबायदि बानायो बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनोसै। जोंहा गलाप बिबार बिफां बानायनायाव गिबियावनो जोंनाव गांसे रुमाल, गंसे किनसि आरो रঙिन माखासे पेपार आरो लोगोसे जों गुना थुख्रानिसो नांगोन आरो आथा, जायखिजाया आथा आरो फास्ला बिलाइनि थारा लोगोआव हमथानाय मोनसे जोंनो मा नांगौ जायखिजाया हमथाग्रा जनानै थाग्रा मुवा लानो नांगोन। दानिया जोंनि बेवहाय खरसाया जादों गुनाया थाइबानि, कागज लेखाया 10 रांनि आरो रुमालाथ' आंनिखा, किनसि न'खरनिखा आरो बेयो जोंनि न'खराव बाहायनाय आथा, बे आथा दङ। नाथाय दिनै गलाप बिबार बिफां फांसे आरो बानायनायाव खालि जोंहा 15 रांल' खरसा खालामदों। बे 15 रांजों माबायदि बिफांखौ बानायनो हायो बेखौनो दिन्थिनो आखायाव लादों। गिबियावनो आं बिबारखौ बानायनो माबायदि बानायो बेखौ दिन्थिनो नाजादों। बे जादों रङिन लेखा। बे लेखाखौ जों ओरैबायदि लानानै उल्थां फाल्थां जाबनांगोन। ओरैबायदि दानिया जोंहा बे जाबनाया जोब्बाय, जों बेखौ उल्थां फाल्थां जाब्बाय जेरै मारिनाय दं, मारै जाबाय बियो बेबायदि जाबाय। दानिया जों बेखौ ओरैबायदि खालामनो लागोन, बेबायदि लाबाय, बेबायदि खालामना लाबाय जों। बेबायदि खालामना लानानै बेखौ जों बै किनसिनि थुरजों बेखौ थिक गुदुङाव एकदमबारे गेजेरसिन्दाय फलंनो नांगोन। फलंबाय नै दानिया जों फलंनानै बे गुनाखौ मोनसे लानांबाय। गुनानि बिजौखौ बैखौ एसे मस्रायना लानांगोन जाहाथे बै इजा फारसे बियो बाजिनानै थायो, फेनजिनानै थायो। बेबायदि जों बेखौ बानायना लानांबाय। नै बे खेंस्ला बानायना लाबाय। खेंस्ला बानायना लानानै दानिया जों बेखौ मा खालामबाय, गेजेर सिन्दा सोनाबाय। गेजेर सिन्दा सुबाय नै, बेखौ सुबाय नै। दानिया बैखौ बिजानि खर'खौ मोजाङैनो हमथानानै आरो बिजानि खर'खौ मोजाङै हमथानानै
मोजाङै हमथानानै फिदिंनो नांगोन दानिया ओरैबायदि गोरैनो फिदिंदो ओरैबायदि गोरैनो फिदिंदो ओरैबायदि फिदिंनानै बे नैबे गुनाखौ नारनांगोन नारनानै ओइ जामासे हमनानै बै हमनानै बिजानि गुनाखौ नैबे गुनाखौ खेंसेला खालामना नाथाबना होनांगोन दानिया नाथाबजाबाय जाबाय अब्लासो दानिया जोंनि बेखौ मिलायनो नाजादों मिलायना होनानै बे आखाइखौ ओरैबायदि लानानै बेखौ ओरै लानानै ओरैबायदि सिं हिन्दानिफ्राय ओरै बोना दं जाबाय बेनो जोंनि दानिया गलाप बिबार जाबायना दा बबेबा जुदि ओंखारना दं बेखौ एसे मिलायनानै हानांगोन बास जोंहा गलाप बिबारा जाबाय दा गलाप बिबारा जाबायब्ला दानिया जों बे बिबाराव जोंनो बिलाइ नांगौ बे बिलाइखौ जों दानिया सोरजिनोसै बे जोंनि हानानै दोननाय रঙिन कागज फिसा फिसा गोलाव थ' जों दा बेखौ ओरैबायदि हाना लानानै गेजेर सिन्दा जाब्बाय दानिया जों गेजेर सिन्दा जाबदों गेजेर सिन्दा जाबनानै जों बेखौ बिलाइ महराव हादों बिलाइ महराव हायोब्ला जों बेखौ ओरैबायदि हानांगोन दानिया जों बिलाइ महर हाबायब्ला जों दानिया रुमालनि खामानिया रुमालखौ ओरैबायदि लादों ओरैबायदि लानानै बेवहाय बेबायदि होदों बेबायदि होनानै बेखौ मोजांनो समान ओरैबायदि नाथाबदों बे नाथाबनानै बेजों मोजाङैनो नाथाबनानै ओरैबायदि बेनिफ्राय खरसानिफ्राय बोना होबाय नै दानिया जोंहा बिलाइया जाबाय बिलाइया जाबायब्ला जों बेवहाय बिबारनि दालायाव बेखौ होनो हासिगोन बेयाव बिलाइ जाबाय बेखौ जों उन्दै हाना दोननायखौ बै बिबारनि दालायाव जों मा खालामनांगोन जाहाथे गुनाखौ नुनो मोना बेबायदि मेरायनो नांगोन बेबायदि मेरायलांब्लानो जाबाय नों मेरायनानै लाग्रोनांगोन दानिया जों बेखौ मेरायबाय दानिया जों मेरायना लाबाय बै लास्टआव जों मा खालामनांगोन आथा होनांगोन आथा एसे जाहाथे गुवा गोदै दानिया जों आथाखौ होबाय बिबारनि दालायाबो जाबाय दानिया जों बिबारनि दालायाव मा सिगोन बै जों बानायनानै दोनबायमोन बिलाइ बे बिलाइखौ जों लागायना होगोनसै नै बियो जोंनि बिलाइ बे बिलाइखौ जों बेवहाय लागायना होसिगोन बिलाइया बेबादि आथा होनांगोन आथा होनानै जों लागायना लानो नांगोन थ' जों बेयाव बेयो जोंनि बिलाइ लागायनाय जाबाय
बिलाइखौ लागायनाय जाबाय नैबे बिलाइखौ लागायनानै बिदि खालामबाय दाना जोंनि बिलाइ लागायनाया बिदिनो जाबाय पारफ्युमावबो बिदिनो लागायनांगोन पारफ्युम बिबारावबो जों बिदि लागायबाय दानिया जोंहा बिबार बिफां आरि दालाय बानायनाया जोब्बाय बिफां दालाय बानायनाय खामानिया जोब्बाय फास्ला बिलाइ गांखंनि थारा बे थाराखौ जों बेवहाय लादों आरो बे थाराखौ जों बेबादि लेखा रঙिन कागजजों मेरायनानै लाजोब्बाय मेरायना लानायनि उनाव लास्टआव जों मा खालामबाय आथा होबाय आथा होनानै जों बेखौ बाथाबबाय बाथाबहोनानै जों दा बेखौ ओरैबायदि खालामनानै लाबाय दानिया जोंहा बेयाव आथा मेरायना जोब्बाय खामानिया दानिया जों जे बे दालायाव बिबार होना दोन्दोंमोन बेखौ जों मोनसेनि उनाव मोनसे लागायना होब्ला जोंहा जाबाय दै खरसे लागायनोसै जोङो बिदि थुना होबाय बेयो मोनसे जाबाय बेयाव आथाया एसे खम जादों थ' आथाखौ होफिननि बे जाबाय दानिया जों बिनि उनाव आरो मोनसे होबावनोसै बेखौ थुना होलांबाय थाब्लानो जाबाय जेरैबायदि गोसो बेबायदि खालामनो हागोन नों गोबां बिबारखौ होनो लुबैब्ला गोबां बिबार बानायना लानो हागोन गुबुन गुबुन गाबनि बिबार बानायनानै लागायनो लुबैयोब्ला गुबुन गुबुन बिबारबो लागायना लानो हागोन नोंथाङा बिबारा गोबां रोखोमनि थायो गाबा थ' बिदि जों बिदिनो मोनफा मोनफा लागायनानै लालांबाय थाब्लानो जाबाय बिदि जाबाय नै दानिया जों बिदि जेसेबां गिदिर बानायना लानो इच्छा बेबायदिनो बानायना लानो हागोन बेबायदिनो फास्ला बिफां फिसाखौबो गुबै बिफां बानायना लानो हागोन आरो नङाबा बेनिख्रुइबो साबसिन जायो आरो दगल बिफांनि दालाय बे दालायखौ बानायोब्ला आरो साबसिनबो जायो थ' दानिया जों बेखौ हमथानो थाखाय फास्ला बिफांखौ एसे खोबना होगोन रঙिन कागजजों बेखौ जों एसे साजायनाय गेजेरजों खोबना होगोन ओरैबायदि दानिया जों बेखौ आथाजों लासैनो खोबना दोनगोन मोजांनो खोबना लाब्लानो जाबाय आंना लेखा होनाया एसे उन्दै जाबाय बेबायदि खोबना लाब्लानो जाबाय डेक'रेसन खालामनानै बोरायानो दानिया जों बेखौ हबनो आरिनो थाखाय खुन्थियानो बै खुन्थियाखौ गुनाखौनो निजों दानिया जों बेखौ बेदि खालामना लाबाय दानिया बैयाव गुदुं सुना दं दानिया बेखौ बेयावहाय सुनाब्लानो जोंनि गलाप बिफाङा जाबाय रायजोफोर बिथाङानो दिनै आं गिबि बिफां बानायनानै दिन्थिबाय नाथाय बेनिख्रुइ आरो मोजांनिफ्राय मोजांसिन आं नोंथांमोननो आं
गाव जेसां रोङो जिखिनिखौ रोङो बानायनानै आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन। रायजो राजा नोंथांमोन आंनि गलाप बिबार बिफां बानायनाया सोरजिनाया हामदों हामा नोंथांमोना आंनि चेनेलखौ सार्च खालामनानै नायदों स्क्रिनाव होना दोननाय दं बेयाव सार्च खालामब्लानो नोंथांमोना नुनो मोनगोन आंनि गोदान फैगौ गोदान हागौमानि आपडेट खालामनायफोरखौ नोंथांमोना नायनो थाखाय सेस्था खालाम आरो लोगोसे मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो लाइक खालामनानै आंनि चेनेलखौ अराय समाय जुदि नायनो लुबैयोब्ला साबस्क्राइब खालाम। साबस्क्राइब खालामनायाव साबस्क्राइब बाकसाव थुनानै गोसोम बेलाव खुगोन बे गोसोम बेलाव थुनानै साबस्क्राइब खालामोब्ला आंनि जेसेबांबा चेनेलाव गोदान आंनि भिडिअ एबा बेदि मावखान्थि आं नोंथांमोननो होनो नाजागोन। साबस्क्राइब खालामोब्ला नोंथाङा अराय समय आंनि गोदान हगारना होनाय भिडिअ बा शर्ट फिल्म बा बायदिसिना मावखान्थिखौ नोंथाङा थोंजोङै नुनो मोनगोन। लोगोसे बेयाव कमेन्ट बक्सआव नोंथांमोना मोजांब्लाबो गाज्रि नांदोंब्लाबो आं कमेन्ट बक्सआव आंखौ जाहाथे माबा मोनसे लिरनानै थुलुंगा हरो बेनि थाखाय आं नोंथांखौ गुरै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।